आच्छा दे आं फन हरफिनगासिनो नोंथां मा जाखो दावसो देलाय आंनि जानायाखि जोबो आरो ओमफ्राय नोंहालाय मा जाखो माथो मानसिखौलाय हांसोनि आथिं बायदिसो नुबाय बाल हांसोनि आथिं माथो हांसोनि आथिं बायदिसो नुखोबाल बोरै जाथारखो इसिबां खाथं-थंलाय ओमफ्राय मानो नोंखौ दिनै बेलेग नुदोंहाय नारजि बुदां मा बेलेग नुनांगौ जाखोब्रा आंथ' थिगैनो दं नङा माथो नोंखौ बेलेग नुथारदों एखनब्ला नोंखौ माबा हांसोनि आथिं बायदि नुदों एखनब्ला थास' आथिं बायदिबो नुलाय लांदों नोंबो जे आरो दावसो देलाय मानोबा फैदोंमोन मानोबा फैदोंमोन माने बावलाय लांबायसो आं मानि थाखाय फैदोंमोनथाय मा एसे गोदाव सोरावलै नोंजोंबो मानसिया इदि बावो नामाब्रा नारजि बुदां खिन्थालाय नों मानो नोंखौ आं खाथं-थं नुदों दिनै नोंबा मानो आंखौ बिदि नुदों मा दासो देलाय मा नांगौमोन आरो मा रायलायखुमादों नोंसोरलाय बदतमिज माबा रायलायखुमानायल' नुयो नामा बाल नोंलाय जोंखौलाय होमबालाय मानोथो दा साननैसो सिरि सिरि रायलायगासिनो दं नोंसोरलाय खोथाया माबायदिहाय नोंहा जोंनि सायाव फोथायनाय गैया नामा बालि आं खामानिनि थाखायसो फैदों नोंसाङा मिथिबाय नङाबा नोंसोर न'खौ गदा गानोबो फैया आंनिया खामानि थानायखायसो फैदों आं नोंसानाव हाफां खुगा जिब्लां मा खामानि माने पुलिस थानायाव एफआइआर हैनाया बेखौ पुलिसफोरा सिरियास लायाखै बाल बेनिखायनो आङो निउज चेनेलाव होनो सानदों दा नों साखि जानांगौ मिथिबाय हाफां आंलाय मानो साखि जानांगौसै माने क्लिअपेट्राया आंखौ टर्चार खालामो क्लिअपेट्राया आंखौ मोजां मोना क्लिअपेट्राया जोंहानि न'खराव थांनानै धमकी होयो आंनि फिसाजोखौ बुयो बेफोरबायदिखौ नों साखि होनांगौ आरो आंहासो साखि होनांगौ जाहैबाय आंथ' क्लिअपेट्राया नोंखौ बिदि खालामनायखौ नुवाखैनो मानो साखि होनोहाय आयौ बाला बे फावगालिखौ एन्टनियाव हाबा लाया बाल नों एसेबां बिदि दासान मिथिबाय खुगाया सामलायनानै खोथा बुंनोबा बुं बेवहाय सोर एन्टनियाव सोर फावगालि लाबोनाङा आयौ बाला खिथ'रानो नांसोबाय आरो खोनासं जेब्लाबो नारजि बुदांजों खाबु मोनोबानो सिरि सिरि दारायलाय मिथिबाय आयौ बाला आंलाय नारजि बुदांखौ गोसो थैयो ना मायो नारजि बुदांखौ हाबा लागोन ना मागोन बालांलाय ओइ जाबाय नोंसोरलाय मानो दावराव दावसिलै हामा बिदि दावराव दावसि खालामनो नुबायना नारजि बुदां बे हाफाङा नोंखौ आंखौ गोसो थोजानो गियो आंहा बम्ब्र दंखायो मिथिबाय बम्ब्र नारजि बुदांजों सिरि सिरि दारायलाय खुमा आयौ बाला नुबायना फावगालि नोंनि नोमाया नोंसा नोम्फाखौनो गोसो थोजानो गियो दा नोंसा नोम्फाया आंखौ सैखाया गोदो सिख्लायावबो आंखौ नायफिनासै दाखि बुरिबावनायाव आंखौ नायफिनगोन जानला माला बुंलाबायनो हानो आंनि फिसाजोनि सिगाङाव आयौ बाला बिदि बुंनायखाय लाजिबायबो हाफाङा मानसिखौना फावगालि नोंसा नोम्फाया सेंग्रा समाव आं सिख्ला समाव नोंसा नोम्फाखौ एसे आङो गोलो जाफ्रामदोंमोन आरो नाथाय खाफालाव गैयाबा मा खालामनो नंगौ नामा बेनि खोथाखौ लानाङा बे ओरैनोसो बुंदों आं ओरैनो बुङाखै मा नोंसा नोम्फाखौ आङो लानो हायोमोन नाथाय नोंसा नोमाखौ गाबजानो गिनानैसो आं एरायनानै होदों मा गोदाव सोरावलै थोद फावगालि फोथाय आंनि बुंनायखौ नंगौ आरो नङा जाबाय नोंसा नोम्फाखौ आं गोदोनिफ्राय मेजेरखायो दाबो गोसो थैयो नों आफाखौ माखासे खोथाखौ खोन्थायियानो मोजां मिथिबायना नंगौबा नंगौ होननानै बुंनो मा नोंसा नोम्फाखौ आं गोसो थैयो होननानै बुंबा नों नोमा गदाय लागोन आंखौ ओहो लाया होमबालाय मानोथो सोंदों नोंलाय फाग्लि एन्टनिय'आ मा जाखो नोंहा एन्टनिय'आ न'आव दं नंगौ आरो मालाय एन्टनिय'आ जोंलारिखौसो गोसो थोयो नोंहा गैला नोंहा सिथ्लायाव उन्दुना गाबबाय थानो अख्रां नायदाव मोनला आं मिथिगौ आं एन्टनिय'खौ मोना होननानै सरि आं बावदोंसो आंबो जे मानसिया मा जाखोथाय बिराद बावग्रा जाबाय माबेबा खोथाखौ बुंनांगौखौ बुंफ्लाङो बुङिखौ माने बुंनांगौखौ बुङा बुङिखौसो बुंनांगौ जायो एमाव राजा बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायदोंलै मानसिफोरखौ थिगैनो दंना दङथ' आरो नोंहालाय थैथ'वाखै आरो एमाव राजा थैनो मानथैनो हायो नामाब्ला आरो मानो थैलाबायनांगौ जाखो आच्छा मानोबा फैदों नों बिसानाव जोंनि खोथा आरो नोंनो खोन्थाजाबाय थायाना थमिसफोर दे रायलाय मोनसे खोथा मा नोंसोर सानैया गोसो थोलायफिनबाय नामासै एकदम नङा होमबालाय मानोथो रायलायनो नागिरदों नोंसोरलाय सेंग्रा सिख्ला गामियाव मिटिं दङनोलै सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिंआवसो एटेन्ड खालामनो फैदोंमोन आं बेवहायनो नोंसोरखौ रायलायनो नुनानै आंहाबो नांथाबाय आरो अके नोंसा मा रायलायो रायलायबाय थादो बेनि
जिउआवबो मा सोलिगासिनो अके बाय आइले माबायदि मानसिलै बियो आच्छा बार' थाइबानि लारु माबायदि खबरलै फावगालि आंना मोजाङैनो नोंहालाय आंनाबो थिग थाखायनो दे नंगौना ओमफ्राय सेंग्रा सिख्लाफोरनि मानि मिथिं आंनो एसे फैसा नांगौ जादोंमोन बिनिनो एसे मिथिं खुंनो होदोंमोन आं सेंग्रा सिख्लाफोरखौ मानि फैसा बाइक नांगौ जादोंलै बाइक बिमा बिफायाबोथ' बिबाबो होखायानोसै बिफाखौथ' बाद होदो बिमायाबो दाना आंनि खोथाखौ खोनासंबावलालै इंलिस गोरों जानायनिफ्राय दुगि जाथारबाय आइयाबो बेनिखायनो आंनो बाइक नांगौ जादोंमोन मोनसे खामानिनि थाखाय दा बे बाइकखौ लानोनो गामियाव मिथिं लिंहोदों आं सेंग्रा सिख्लाफोरखौ थ' आंजों थांनोबा होमबा आं आइनो खोन्थाना फैनि आच्छा बारु थाइबानि लारु आं नेबाय दं दे जागोन दे ओइ बानलु नों थाइलेन्डआव थांनानै माथो कलबो खालामा मेसेजबो खालामहरा नोंलाय आरो दासिमबो थाइलेन्डनि नाम्बारखौ मानो इउज खालामाखै नोंलाय माथो दाबो नाम्बारा बेनो नोंना इन्डियानि नाम्बारखौनो इउज खालामगासिनो नोंलाय हा बेसेबां वाट्सएपआव कल खालामगोन नोंखौ जोङो मानो नांगौ आंनि थाइलेन्डनि नाम्बारखौलाय जेब्ला नाम्बार मोनगोन नोंसोर आंखौ नंनाय नङिनि कल खालामबाय थागोन मा होननाय जादोंहाय नों गोजानाव फरायहैदों नोंखौ मोजाङै दंना गाज्रि दं खबर लायाबा बेना थाइलेन्ड नाम्बार होनो बालायलायदों जलदि थाइलेन्ड नाम्बारा हर आंनो नोंसोर आंनि थाइलेन्ड नाम्बारखौ मोनोब्ला बारे बारे कल खालामबाय थागोन बेनिखायनो आं थाइलेन्डनि नाम्बारखौ होआ आंनि इन्डियानि नाम्बारजोंनो रायलायबाय था आरो आं मोजाङैनो दं अके बाय ओइ नारजि बुदां बे बानलु बेदांनि प्रब्लेमा मा बियो हरखाबनो गोजानाव फरायनो थाहैगोन आरो गोजाननि नाम्बारखौबो जोंनो हरा माबा थाइलेन्डनि नाम्बारखौ बिबाय जोंलायनो फन खालामहरबाय थागोन थाइलेन्ड नाम्बारखौ मोनबा बेनिखायनो मालाय वाट्सएपआवनो रायलायगोन इन्डियानि नाम्बारजों आंनि मथेबाथ' बे थाइलेन्डआव थाङाखैनो खोमा बेलेग जायगायावसो थांदोंदां मा सानबाय थायोब्रा नोंलाय आं थिगखौनो सानदों मिथिबाय मानसिया एसेबां सासपियासाव थानाङाथ' पाक्का माबा मोनसे खा बियो नङाबा बे थाइलेन्ड नाम्बारखौ मानो हरनो हायाखै आंनो आं उनाव रायलायगोन दे उनाव मोजाङै रायलायनानै थाइलेन्ड नाम्बारखौ बिनानै होनोबा हो आंनो आरो दाउस्रि देलायजों रायलायबाय थानाङा नोङो बेबायदि हाफपेन्ट गाननानै गेन्जि गाननानै मिथिबाय दाउस्रि देलायनि नोजोरा बारा मोजां नङा मा एसे गोदाव सोराव सानोब्रा नोंलाय दोद आयै आं गामियाव सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिंआव थांदोंमोन गामियाव सेंग्रा सिख्लाफोरनि मिटिंआव थांनो नाव एमाव राजाजों रायलायनो नोंखौ नुहुराखै सानदों आं दासिमबो एमाव राजाजों रायलायो नों एमाव राजाजों आं ओरैनोसो रायलायदों आफा प्लिज आं गामिनि मिटिंआव थांनि आच्छा थां दे थेंक इउ आफा माबायदि मानसि नोङो फिसाजोखौ जेरावबो थांनो होबाय थायो बेबो एमाव राजाजों गोदो गुवाहाटियाव खारसनहैनायखौ बावबाय नोङो थांखांनाय जाथायफोरखौ बुरखांबाय थानाङाब्रा माखासे गेदेर गारायफ्रा थैजासिमनि थाखाय दागि थायो मिथिबायना नों आंनि खोथा फंसेबो लायाना नारजि बुदां फिसाफोरा माबा मोनसे अलखद गोग्लैयोबा नों बेफोरबायदिनो जेबो जायाखै होननानै सिरि सिरि थाबाय थाबानो जाबाय हौवाखौ गलाम बानायथारलायबाय नामा जेरै गोसो एरै रायनो आंनि फिसालाखौ नोंजों रायजानो थाखाय खाङाखैना आंलाय मा बुंलायखो देलाय नारजि बुदांखौ बे बानलु बेदांनि थाखायसो एसे बुंदोंमोन आं बानलु बेदाङा थाइलेन्डआव थांनाया थाइलेन्डनि नाम्बारखौनो हराखै इन्डियानि नाम्बारजों वाट्सएपजोंसो कल खालामदों बेखौसो बुंदों आं नोंनोलाय सोरथो नाम्बार हरनो गोसो जानो मोजाङानो जादों नों मोजां मोनबालाय बानलु बेदाङा नोंनो नाम्बारखौ हरगौमोन ना नोंजोंलाय माथो रायलायगासिनो दङ वाट्सएपआवबाबो नुबायना नोंनि बिमाया आंखौ माबायदि रायो माथो होनबावनोब्रा नोंसोरनि गेजेराव हाबनानै आंलाय माथो बुंबावनो नों जेबो बुङा सैथोआ जाय बेजों लोगो जाबानो जाबाय ना नों आंजों लोगो जानांगौ ना बिमाजों जेरै सैथो नुहुरदों बेथिंजायनो थांबानो जाबाय गोदाव सोरावलै बिमा आरो हिनजावनि गेजेराव हाबनांगौआ बेसेबां गोरलै नङा माथो बुंबावनो मिलायनोनो नागिरथारा जोंना बिमायाबो गावनि फसन्दनि बिहामजो मोनबोयैखायनो दासिमबो हाफांखौ गावनि बिहामजोखौनो साननो नागिरा बेबायदिनो थांनांसिगोन आरो थैजासे ओइ बिबार नों मानो बारा मोसौआदि जायो आंखौ आं मानो बारनो ओइ मोसौ नों मानो बिबार जायो लावखारादि आंखौ गुमा आं मानो जाया जानो ओइ लावखार नों मानो मोसौ गुमा ओंखाम रान्दिनि आंनो ओंखाम होआ आं मानो लावखार गुमनो जायाखै माथो नोंना फरायनाया आं मानो मोसौ गुमनोसो जानांगौ दा आनै नों दहायनिफ्रायनो गाबबाय दङ ना बेनिखायनो आं फरायनो रोङाखै आंनि दुखुखौ आंसो मिथिगौ आंनि दुखुखौ आंनि अनगा सोर मिथिनो आंसो मिथिगौ आंहा बेसेबां दुखु दाहा जायो जायनि थाखाय आं बयजोंबो मिनिजायो आनै नोंनि दुखुआनोथ' मानो जोबा नोंसा नोम्फा अमा राजानाव सोंबानो जाबाय आंनि दुखुखौ मानो बियो बुजिया आफायाथ' बुजिखायोआनो माथो नोंसो रावजोंबो गोसो थोजाया नोंलाय मानो बिदि बुंबावनांगौ आं जे बेसेबां दुखु मोनदों हौवाफोरजों गोसो थोजायैनि सारा दुनियानो आंखौ बादुलि नाम्बार 2 होननानै मिथिबाय
बेनिखायनो आं खरावबो गोसोखौनो थोला आंसो मिथिगौ आंनि बुदुखुआ बेसेबां रोजा रोजा दावदै बेवहायसो गाबबाय दं नों माथो खालामबावनो आं बाजै आंनि जिउआवनो गाबनाय खुनायल' लिरनाय दंसै गाबबाय थानांला बेसेबां गाबबाय थायो नोंलाय गाबखांबायबा साहा फुदुंहैदां टिउसन मास्टारजों टिउसन लाजानोसै आं बाजै नोंबो दाना आंखौ खामानि थिनग्रासो जाबाय हिनजावनि फिसा जानानै एसे एनै खामानिखौ मावाबा थां मोदोमफोरा राफोद रुफोद जानायनि मावहैथां थां नुबाय बाजैयाबो आंनि दुखुखौनो नुवासै आंखौ सासो फुदुंनो होबाय आंनि जिउआ एसेबां गाज्रि ना अफ्रिरानि आं मिथियानो नुबाय आंनि जिउखौ रावबो जेबोखौनो बुजिया आं थैना थांनायानो साबसिनसै पुर्निमा अखा गावदोंबानो आङो थैगोन गाबोननो पुर्निमा अखाफोर गावदाङा होमबालाय आं गाबोन थैगोन आंबो थांफागोन गाबनोनो गोसो गैला गाबै मोदैयाबो रानहां जालाय लांबाय आयौ आंनि खाफालाव नेवलायानो दङ नामा नेवलाया थु नाङा आंनो नेवलाखौ रायलायनाय स्टाइला सोलायबाय नालाय बहा थांनो नागिरदों मिथिङाव थांनायदों सेंग्रा सिख्लानि मिथिङाव आंनि फैसा दाहार लानाया बोरो आरो आंनि आइ लाभ इउ नि रिप्लाइआ बहा नोंनिफ्राय फैसा 5,000 लानाया ना गाबोन होबा जायाना गाबोन आं गाबोन होगोनब्रा नों आंखौ आइ लाभ इउ नङाबा आंनि फैसाया हर बेबायदि जबरदस्ति नङाब्रा मार्था आंनाव फैसा गैयाना फैसा थाबा होगोनब्रा बे फैसानिनो मिटिं खुंहैनो नागिरदों आं माने सेंग्रा सिख्लाफोरनिफ्राय फैसा दाहार लानानै आं नोंनो होफिनगोन नंगौ नामा बिराद बुरजा नंगौ ओमफ्राय बै फावगालिया नोंजों मानो थाफा बेबो आंनि लोगोना बेनिखायनो सानैजों जों मिथिङाव थांनो नागिरदोंब्रा नोंबो थांफानो नामा अके फैदो होमबालाय सिखिरि फिसा जोंहानाव फैनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय आं बिदिनो सम सम फैबानो जाबाय आरो जागोन दे एन्टनिय सिखिरिजों रायलाया मानो हाय सिखिरि हेलौ मा खबर एन्टनिय आंना मोजां नोंनालाय आंनाबो मोजां दे होमबालाय नोंसोर सानैया जिरायथ'दो आं साहा बानायनायखौ नायहैनि एन्टनिय फिसा मोजां रायलाय आयै आं जापानाव थांनो नागिरनायखौ नों मानो दाबो सिरियास लायाखै जापानाव थांनाय थाङिया उनाव जाबाय थागोन आं नोंखौ थांनाङाथ' होननानै बुङाखैना आलासि फैदों आलासिजों रायलाय सिखिरि फरायनायजों लोगोसे माबाफोर मावदों नामा नों एग्रिकालचाराव ओंखारफागासिनो गोदान आबादारिफोरखौ माखासे आदब खायदा फोरोंगासिनो जोबोद मोजां हाबा आच्छा एन्टनिय नों जापानाव थांनो नागिरदों थांनो नागिरदों माब्ला थांगोन थाबैनो थांनो सानदोंमोन नाथाय न'आवबो माखासे खामानि दङ बेखौ फोजोबनानै एन्टनिय अब्ला नोङो जापानाव थाङोब्ला आंनो खबर होबानो जाबाय आंबो जापानाव थांनो सानदों नोंबो जापानाव थांनो मानोबा नोंनो बोरै फोरमायनो आं एन्टनिय नों जायनि थाखाय जापानाव थांनो नागिरदों आंबो बै सुबुंनि थाखाय थांनो नागिरदों आं मिथिगौ बानलु बेदाङा आंनि जाखाया बे जोनोमाव अब्लाबो बिनि साखाथियाव थानानै बिनि सोमोन्दै मिथिनायानो आंनि थाखाय थोजासे जानो हागौ आंनि गोथार नाजानायानो आंनि थाखाय मोजां रादाब लानानै होफैगोन माथिक बानलु बेदाङा आंनि जागोन अके खोन्थालायाबाबो जागोन दे आंबो जापानाव फरायहैनो नागिरदों एग्रिकालचारनि सोमोन्दै अके मोजांनि बाथ्रा जोंलारिखौथ' आंनो नाङा बे सिखिरिखौ आंनि बिहामजो मोनबानो जाबाय अब्ला स्टेन्डार्ड लेभेलाबो जोंहाना एखे जागोन साला मूर्ख थफेरामा गावनि फिसालाया आंनि मोखांजों एखे जानायनि थाखायनो एसेबां दावराव डाक्टरनाव थांनो लिंहरबावोब्रा आंखो गावनि फिसालाया गावनि नंमारगौ नंमारा नांगौ नामा बस ओलै थफेरानि फिसालाया आंनि मोखांजों एखे जानायखाय फाग्ला जाबाय आरे थफेरानि फिसालानि मोखाङा आंनिजोंसो एखे जानांगौ ना मिनिथावाबो रागा जोंथावाबो बिराद मिनिनो ओंखारोलै सम सम एखनब्ला माथो अरखांलायखो बेहालाय मा खिथर नांदावलायखो बेहालाय मा मोनलायखो नोंलाय लामा गेजेराव नै
नोंजों आंहा खोथा दं गारिनिफ्राय ओंखारमा ओंखारसो आच्छा बिरु आंखौ धमकी होलायदों नों बबेनिफ्राय इसेबां गोहो लाबोयोब्रा दावसैदेलाय बबेनिफ्राय इसेबां गोहो लाबोयो नों मिथिया जे फिसा सांग्रेमायाबो खोमसियाव जोङोब्ला एसेबाबो पहर नुयो आरो सांग्रेमा बिरलांनायजों मानसिफ्रा थाबायफालांनोबो हायो थिग बिदिनो नोंसोरबो आंखौ नोंसोरनि खोमसि जिउनि सांग्रेमा होननानै सानदों वा खोथाखौथ' डेन्जार बुंखायोलै नोङो ओमफ्राय बुं मावजि बुन्दि बायदि मानो आंनि लामायाव थाथेदों मानो होनोब्ला क्लिअपेट्राखौ धमकी होनांगौ नोङो आंनि जानानै नङाबा आङो नारजि बुदां बिमाखौ नों खुदुमनायखौ निउस चेनेलावसो होगोन होबानो जाबाय एआइ होनना खोन्थागोन नोङो एआइ होननानै खोन्थाखो मा जाखो असली एआइआ मा नकलि एआइआ मा बेखौ हाफाङा मिन्थिया बेखौ एमावराजे बुजिया बेखौ नारजि बुदाङा बुजिया नों मानसियानोथ' मालायनि खिथुआव एलवाबा मालायनि खिथु गुदुङाव एलवाबा नोंहा सान्थि मोना नामा आंनि मेगनावनो एलगासिनो मानसिफ्रा आंनि गन्थं गुदुङावनो खोमा गुदुङावनो एलगासिनो होमबा आं माब्रै सान्थियाव थानो देलाय बुंलाय क्लिअपेट्राखौ धमकी होनो बाहाय नङाबा नोंनि फट'खौ ओरैबायदि मानसिनो होनानै दोनदों आं नों फात्ताखौ मोननाय नङा अमा राजा मिन्थिबाय क्लिअपेट्राया आंनि फिसाजोखौ बोरै खानाय हमनानै बुदों बिनि मानसिफ्रा आंनि फिसाजोनि सायाव आखाइ होदों बेखौ बिमा जानो नायनानै थानो बालाबो नाया बेनिखायनो आंखौ हेफाजाब हो अब्लासो नों एमएलए इलेक्सनाव मोजाङैनो देरहागोन वाह नों बुंबाय आंनि हान्थुआ लोहो लोहो मावलायलायनाय जि गिबाय आं गिबाबो गियाबाबो नोंनि खोथासै आच्छा दे आंबो मोनसे आखाइजों होगोन मोनसे आखाइजों लाफिनगोन एमएलए इलेक्सनाव देरहानायनि खोथा दङ बेनिखायनो आं नोंखौ बे बाराव हेफाजाब होगोन अके दे होमबालाय दिल अके दिल आच्छा नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअआ गुसुं जानायनि थाखाय आरोबाव निमाहा बिनाय थाबाय अब्लाबो दुखु दाजा जों फैबायानो थासिगोन एबारनिफ्राय बाय बाय आयै नै आं दासो जानो नागिरदों आं 7-Eleven हाबदों 7-Eleven माने बे जापानाव मोनसे सुपारमार्केट दं आरो बेवहाय जानाय लोंनाय गासैखौबो मोनजोबो साहा कफि कोल्ड ड्रिंक्स गासैनिफ्राय मोनजोबो ओंखाम ओंख्रिफोरखौबो 7-Eleven 24 घन्टा खुला थायो आरो बेवहाय खम दामावनो जानाय लोंनायखौ मोनो बेवहायनो हाबदों आं जेबो सिन्था खालामनाङा आयै आं मोजाङैनो दङ ओके बाय जंगलारी उस लड़का को तो देखो वो लड़का ज्यादा पैसा से क्यों लग रहा है जंगलारी किसकी बात कर रही हो तुम वो जो कैश काउंटर में है बानलु बेदां नों बेवहाय मा खालामदों नुवाखै नामा आं मा खालामदों नों बेवहाय मा खालामदों आं बुजियासै नोंनि मेगना खानि जाबाय नामा नुवाखै आं मा खालामदों केस काउन्टाराव मानसिया मा खालामो बेखौथ' आं मिथिगौ नाथाय नों मा खालामदों बेवहाय माने नों माने केस काउन्टाराव दं नों माने 7-Eleven दं नों थांना थानो थाखायथ' माबा मोनसे खामानि मावनांगोन बेखौनो खालामगासिनो अब्लाबो बानलु बेदां नोंजों रायलायबाय थानो सम गैया आंहा आं डिउटियावसो दं माबाफोर बुंनांगौबा डिउटि जोबबा बुंबानो जाबाय 1 घन्टानि उनावनो आं फ्रि जागोन दा आंनि खामानियाव डिस्टार्ब होनाङा आल लानो गोसो दङबा सिरि सिरि लानानै थां मा होनबावगोन आं नोंखौ क्या हुआ पता नहीं इस लड़का का क्या प्रॉब्लम है वो इंडिया से यहाँ पे ये काम करने के लिए आया है क्या कुछ भी पूछो तो कुछ भी बताता ही नहीं है 1 hour no फ्रि जागोन ओके हाय नायगिरि लोगो नोंथांमोना जोंखौ जोबोर मिस खालामगासिनो दङ होमबा आंबो नोंसोरखौ जोबोर मिस खालामदों थाबैनो फैनो नाजाबाय थागोन बाय लोगोफोर नोंसोरनि मोजांखौ जों अराय हास्थायो आरो जोंनि मोजांनि थाखाय नोंसोरबो प्रे खालाम मानो होनोब्ला देहाया बारा मोजां नङा अब्लाबो नोंथांमोननि सेराव फैदों गगा मोननाय लोमजानायखौ लानानै बाय लोगोफोर गुड नाइट